नुदों मा खालामदों मा होनो बेखौ रड खादों फाका खुन्थिया बानायदों रड खादों हौवा हिन्जाव सानैबो दांथारदों मालाय नै मेला खादों दा बेफोरबायदि मावनानै जानांगौ ना मा जाखो मावनानै जानांगौथ' आरो ओरैनो थाबाथ' मोनजाया बिलाइबो दांनो मोना जाहैदों हौवा हिन्जाव सानैजों होथारदोंलै बानायनायखौ खोन्था नै इयो खुन्थिया बानायनाय बेसेबां बे माबा नैबे मा होनो बेखौ फरमा होनो बेखौ 5,000 लायो 5,000 ओमफ्राय नैबे बे रिङा माबायदि बेसेबां लायो रिङा बियो 1,000 मोनसेयाव ना मा मा खामानि सोलियो बेयो फायखानायाव दैखरनियाव सोलियो नै मेला बानायना ओंखारो नैबे मा होनो बेखौ बाख्रि खुन्थिया बे बाख्रि खुन्थिया नै अनजालि फारायाव नै जोंहा हौवा हिन्जाव दांथारदों आखै लेसु सिङाव नै लेसुआवबो बिबार बारबाय थखा बारखादों लेसु सिं थाइजौ सिङाव हौवा हिन्जाव खामानि मावनानै जाबासो मोनजामारोलै नुदों नै रडफ्राबो बेनो रड मा दं ओमफ्राय अबाव मा दं नुदों आं बेफोरबायदि माबा खालामनानै मालाय बिदि मावै दावै हौवा नै बाइकबो लाबाय हिन्जावा सालायो आरो बेखौ हौवाया सालायो बै गंसेखौ नै आरो नै गारिबो दंबावोसो नै गारि माल बोग्रा गारि नै नाथाय सिन्था गैया गारि कारबो दंबावो नै कार खुन्थियाफ्रा मेरलाथार हिसाब गैया खुन्थिया बानायनानै दोनदों सोरबा जुदि बायोब्ला अर्डार खालामफैनो हागोन नैबे जोंहा अनजालु फारायाव नैबे बै दोंबा लामा नै दोंसे दोंनै दोंथाम दोंब्रै हैजों दोंबा बे दोंबा लामा गुदियावनो दङ खुन्थियाफ्रा नै मेरलाथार दुइ मिनिटल' नाङासो हाग्राखौ मावख्रुबथारनानै जाग्रा नै जों माबायदि खालामो लानथाथा जालायबाय माथो मावै जायोनो माथो बिदिबा खर'आ माबा थांबा मा आगर जामारोना मा जायोना जागोन खोमा